हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय फै जों दिनै साइन्स मिउजियामखौ नायहैनि नोंसोरबो आंजों लोगोसे नायफाबाय था अब्ला दा जों भिडिअखौ जागायजेनसै थ'दो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आंजों लोगोसे थ'दो गयला दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो साइन्स मिउजियामखौ देखायनो नागिरदों गुवाहाटीयाव दं बेयो नोंथांमोनहा माखासे नुथायफोरखौ नायलांनो हागोन दा जों अब्ला भिडिअखौ जागायनो हासिगौ नोंथांमोनहा नायलांबाय था जों नायबानो जाबाय मोजां मोनदोंब्ला कमेन्ट गेजेराव फोरमाय दा समाया जाबाय सानजौफुनि 3 रिंगा नै थिग मानसिफोर दं अब्ला जों सिङाव हाबलांनोसै बे जानो हागौ आरो माखासे भिउफोरखौ नायलांनो हागौ नोंथांमोनहा नै आंनि उनखिजा दं हेलिकप्टार ना फ्लाइट ना मा होनो आरो बेनि उनाव दं नै मेजिकनि फिल्टार बे हारसिं दै गबाय थायो नोंथांमोनहाबो नुखांबाय जानो हागौ सिङाव फैखांबायब्ला सोर सोर फैयाखै बिसोरनि थाखाय आं देखायनाय जाबाय अब्ला नोंथांमोनहा माखासे नाफोरनि भिउसखौ नायलांथ'दो बेहाय गोबां रोखोमनि ना दं नोंथांमोननो दान्दिसे सम बे नाखौ देखायथ'नाय जाबाय अब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, dripping lights paint the sky. जानो हागौ नोंथांमोनहा बेफोरबायदि नाखौ मोगथाङाव नुफेराखैमोन अब्लाबो नोंथांमोननो देखायनाय जाबाय नै आंनि मबाइलनि गेजेरजों अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो बेफोर मुर्तिफोर नुगोन नोंथांमोना गोदोनि जिब जुनारफोरनि मानसिफोरनि बायदिसिनानि मुर्तिफोर नुगोन नै नुदों जानो हागौ नोंथांमोना आरो आं भिडिअ गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे आंनि चेनेला थाबैनो जौगायो 5000 साबस्क्राइब मोननायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बेनि थाखायनो आं दिनै नोंथांमोननो साइन्स मिउजियामखौ देखायनाय जाबाय अब्ला नै सिख्लाफोरखौ नायदो माबायदि गेलेदों सिख्लाफोरा माखासे साइन्सनि दुनियाव नोंथांमोनखौ लांथ'नाय जाबाय नोंथांमोना बे माखासे नुथायफोरखौ नायलांनो हासिगौ अब्ला नोंथांमोना नायलांदो It's leading me home. It's coming down, raining on me. It's leading me home.
It's coming down. हाय लोगोफोर नोंथांमोना आं चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांदो जोबनायाव नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय जाबाय जय बर' हारिनि अब्ला भिडिअखौ दिनैनि थाखाय बेहायनो फोजोबनाय जाबाय।